दिनैहाय लाइमोनफोरनि थाखाय फारफ्रोम बिथिङाव गेलेनायावनो जा सोलोंथाइ बिथिङावनो जा बायदि आबाद बिथिङावनो जा स्किल डेभेलपमेन्टनि बिथिङावनो जा गोबां माने जोङो सुबुं सम्पद दानायनि जे हाबाफारिफोर लानानै प्रमद बर' सारा माने सालायगासिनो दङ आरो गोजोन मोनसे थासारि लाबोनायनि गेजेरजोंहाय दिनै मोनसे बिटिआर ओनसोला मोनसे आलादा मोनसे महर मोनबाय। बिथां बरगयारि इउपिपिएल दोलोआव हाबनाय लोगो लोगोनो चिरां दुवार ब्लकनि सिङाव बिपिएफ दोलोआ जिर' जानानै फैबाय। साफा सानै दङ जाय मानसिया जेरै सानैसो सेंग्राफ्रा हाग्रामानि उन जौनि मोनामनाय माइब्रा अफ्रिनि मोनामनायखौ माने मोननानै थाम्फैया ब्रुं ब्रुं बिरनायखौ होफाग्रा माखासे मानसि थायो बिदि जोंनियावबो साफा सानै दङ साभाबिक बे समाजाव थाखायो। खुलुमबाय रायजोफोर गिबियाव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर दिनै नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे बेरफ्रुसार गोदान भिडिअ लानानै फैनाय जादों। जानांगौ नोंथांमोनाबो नायखाबाय अब्लाबो आङो बे भिडिअजोंनो रिजायनानैहाय माखासे बाथ्रा बुंनो सानदों। इन्ट्र'आवबो नोंसोरो नुखाबाय आं दिनैहाय रनजित बसुमतारी आरो सासे व्यक्तिनि भिडिअखौ आङो लानानै फैनाय जादों रायजोफोर। नोंथांमोना बयबो मिथिखागौ सानसे समावहाय इउपिपिएलनि जि इएम हाग्रा बिफाननि मन्त्रि रनजित बसुमतारी सारा बै समाव बुंखादोंमोन इउपिपिएल पार्टियावहाय बिपिएफ पार्टिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि थाखाय दरजाया बन्द होननानैहाय। दा बै समाव जोङो बे बाथ्राखौ खोनादों नाथाय दिनैनि समाव जोङो नुनो मोनखाबाय इउपिपिएल पार्टिनि दैदेनगिरि आरो इउपिपिएल पार्टिनि इएम रनजित बसुमतारी सारा हाग्रामा महिलारि सारनि बिपिएफ पार्टिनि चिफनि थाखाय दरजाखौहाय खुलिनानै होबाय। बिथांमोना गोसो जायोब्लानो इउपिपिएल पार्टिजोंहाय ज' जानानैहाय हारि जौगानायनि माखासे खामानिखौ मावनो हासिगोन बे बाथ्राखौहाय रोखा बुंनानै होदों। नंखाय नंदोंब्ला खोनासंब्लानो जाबाय सारा मा बुंदों। बिपिएफ होननानै बुङोब्ला 14 नं चिरां दुवाराव आगोल जों बयबो सिनायो मानबगेदा खाम्फा बरगयारिनि बाथ्रा। मानबगेदा खाम्फा बरगयारिया बिपिएफ दोलोखौ नागारनानै बर' हारि दानाय समाजखौ गोजौआव लांनाय गेरेमसा मोनसे गुफुं समाज बर' समाज दानायनि जा सांग्रांथिनि जा सानस्रि बे सानस्रिखौ मावफुंनो थाखाय बिथां बरगयारि इउपिपिएल दोलोआव हाबनाय लोगो लोगोनो चिरां दुवार ब्लकनि सिङाव बिपिएफ दोलोआ जिर' जानानै फैबाय। साफा सानै दङ जाय मानसिया जेरै सानैसो सेंग्राफ्रा हाग्रामानि उन जौनि मोनामनाय माइब्रा अफ्रिनि मोनामनायखौ माने मोननानै थाम्फैया ब्रुं ब्रुं बिरनायखौ होफाग्रा माखासे मानसि थायो बिदि जोंनियावबो साफा सानै दङ साभाबिक बे समाजाव थाखायो। सिमां नुनाया गाहाम मानसि मात्रैनो सिमां नुनांगौ खिन्थु बिथांमोननि जा सिमां बे सिमाङा मालाबाबो मोगथाङाव जाफुंलिया। जायनि जाहोनाव बिथांमोना बेजों थांहां बैजों थांहां बेजों एलायन्स खालाम बैजों एलायन्स खालामनानै गावसोरनि जा सम बेखौ आद्रि खालामगासिनो दङ। जोंथ' दाबो खावलायो बिपिएफ दोलोनि थाखाय इउपिपिएल दोलोआव दरजाया जेब्लायबो खुला। हाग्रामानि थाखायबो जों दरजाखौ खेवनानै होबाय दाखालि बन्द खालामदोंमोन दा जों दरजा खेवनानै होबाय फै इउपिपिएल दोलोआवनो जयेन जाफैजोब सारेन्डार जाफैजोब जों ज' जाजाय बर' हारिखौ दानायनि थाखाय बयबो आखाइ हमलायना आवगायलाङो। अब्ला जों खोनाबाय इएम रनजित बसुमतारी सारनिफ्राय दा बिथांमोननि पार्टियावहाय बिपिएफ पार्टिनि थाखाय एनि टाइम दरजाया खुला। हारिखौ लानानै हारिनि थाखाय डेभेलप खालामनो हारिनि थाखाय खामानि मावनो थाखाय बिथांखौहाय रिक्वेस्ट खालामदों। बेवहाय जेबो गोरोन्थि गैया रायजोफोर। बिपिएफ पार्टिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा जुदि गाबोननि समावहाय इउपिपिएल जोंहाय आखाइ हमलायनानैहाय खामानि मावसिगोन होननानै बुङोब्ला अब्ला गुबुन गुबुन संगठननि पार्टिया बर' हारिनि सायावहाय थोर थोर गिनाय खफिखांगोन। जेब्लानाखि बर' हारिखौहाय खौसे जानाय नुगोन अब्ला गुबुन गुबुन हारिनि पार्टिया गिखांनाय फैगोन रायजोफोर। बबेबा बिजेपियाबो गिखांनाय फैगोन बबेबा एपिपियाबो गिखांनाय फैगोन। एपिपि पार्टियाथ' बिसोरथ' गोदानखा
आरो बिसोरथ' जेबो खामानि मावनो हानाय जों नुहुरखायाखै। आरो आङो नुनो मोनदों साननैसो सिगां एपिबि पार्टिनिफ्राय 3 एनडिएफबिफ्रा इउपिपिएल पार्टियावहाय जगदान खालामफैबाय, इउपिपिएल पार्टियाव आखाइ हमफैबाय। दा नैबे बाथ्रानि सायावहाय आङो बुंनो सानदों जोंनि बिदा फंबाय एनडिएफबिफोरखौहाय। एपिबि यानिकि अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड आफादगिरि अनजालि दैमारिनि ग्रुपआव थानानै माखासे इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबि बिथांमोना मा हास्थायदों आरो अनजालि दैमारि दानाय पार्टियाव थानानै नोंथांमोना मा मोनगोन होननानै सानदों? नोंसोरो जुदि सरकारजोंहाय गोरोबनानै खामानि मावनो हायाखैब्ला अब्ला माब्लाबाबो जिउआवहाय साक्सेसफुल जानायबो नङा। अनजालि दैमारि मेदामजों थाफानानै मा मोननायखौहाय सानदों? सरकारजोंहाय हेंथा जायोब्ला माब्लाबाबो मोना। नोंथांमोननि बै समनि खारग्लुंनाय समावहाय जेब्ला हाग्रा बंग्रा खारनानै ओंखाम दै अर नोंसोरो नांसोमबाय, खस्थ' खालामबाय, बिनि फिथाइखौहाय निस्सय नंगौ जों बर' हारिया मोनजोबाखै, नाथाय मोनजोबाखैब्लाबो खावसे मोनबाय। दा नोंथांमोनाबो गोजोनै थानो हानायनि सुबिदा जाबाय। दा बेसेखिनिखौ साननोहाय जुदि हायाखैब्ला अब्ला गाव गावखौनो नोंथांमोना अलखदाव खोख्लैनानै लादों होननानैहाय आं साननो रायजोफोर। गाज्रि दामोन आंनि बेबायदि बुंनाय रावखौहाय। दानिया फै जों खोनासंनोसै हाग्रामा महिलारि सारखौहाय सासे सुबुङा मा बुंदों। इउपिपिएलनि दतमानि जे थासारिया जोबोद मोजां। दा दिनैनि दिनावहाय इलेक्सना जुदि गाबोन जायोब्ला जोङो इउपिपिएल दोलोआ खोब साखाफारायैहाय माने गाजा गोमजायै जोङो इलेक्सन गेलेनानै देरहानायनि जोंहा पजिसन जाबाय। खारन जों नुदों जे बिपिएफनि अबस्थाथ' गैखाथारला। दा बे हिसाबै बिजेपिआ एसे एनै एक्टिभिटिस खालामदों। दा अब्लाबो माने बिजेपियावहाय बिपिएफनिफ्राय एसे गुगाबोनायलाय इउपिपिएलनि थासारिया खोब मोजां। बेवहाय गुबुन गुबुन दोलोनि आरो दल संगठननि जे सापर्ट बा मानसिफोरा जोंनि माने इउपिपिएल दोलोआवहाय जोंनि इउपिपिएल दोलोनि फारसे जे एट्राकसन जानानै फ्राय माने जोंजों जयनिं जागोन। हयथ' गाबोन सानसे समफोर आरोबाव जोङो 1000+ जोंनि माने दतमा समस्तिनि गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि मावथि बा दैदेनगिरि बिथांमोनहा बा सापर्टारफोरा जोंनि दोलोआव आरो जगदान मोनसे हाबाफारि दङ। हाग्रामा महिलारियाथ' बे जोबथा बुब्लि जाबाय नालाय बिथाङा माने जेखौ गोसो बेखौ दा बुंलाबायग्रा जाबाय। दा सिगांनि समाव जों सानोमोन बिथाङा सासे बर' जाथिनि माने बिर जोहोलाव जों सानोमोन, जों गनायोमोन। खिन्थु दिनैनि दिनावहाय बिथांनि खुगानिफ्राय जे भाषाफोर ओंखारो, बिथाङा जे लेभेलसिमावहाय माने राजनिति गेलेनो ओंखारदों बे खोब लाजिथाव। आरो बिथांखौ जोङो सासे दिनैनि दिनावहाय माने जाम्बा लिडारखौनो जों बुंनांगोन। माने बिनि खुगानिफ्राय जे माने ओंखारनाङै रावफ्रा ओंखारो, जाम्बा, फाग्ला, बुरबक होननाय भाषाफ्रा एकदम सालाय बिजौआव हाग्रामा महिलारि बिथांनियाव दङ। जोङो लाजियो, खारन बिथाङा जोंनि बिटिसिखौहाय 17 बोसोर सलायदों। बिटिसिआव गासै 35 लाख जनसाधारन दङ। 35 लाख माने जनसाधारननि सासे गार्जेन जानानै चिफ हिसाबै बिथांहा 17 बोसोर खामानि मावखांनायनि उनावबो बिथांनि खुगानिफ्राय जेबादि राव ओंखारो बे जोंनि 35 लाख जनसाधारनफोरनि जोंनि बिटिआर ओनसोलनि थागिबिफोरनि थाखाय खोब लाजिथाव बाथ्रा। खारन बे 35 लाख जनसंख्याखौ दैदेननाय सासे नेता जानांगौआ बेबादिनो जाया। नर्थ इस्टआव जों जेसेबां स्टेटफोर दङ, जोंनिया बिटिसिआ मोनसे काउन्सिल जानो हागौ बिटिआरआ, खिन्थु जोंनि पपुलेसना बिसिनिफ्राय बांसिनजोब। गासै जोङो माने 7टा स्टेटआवहाय नर्थ इस्टआवहाय जेसेबां रायजोफोर दङ, दा बेखौ नायोब्ला गुबुन रायजोफोरनि चिफ मिनिस्टारफ्रा जेबायदि क्वालिटिनि मानसिखौ भट होनानै देरहानानै चिफ मिनिस्टार बानायो, दा जोंनिया बै समावहाय माने हाग्रामा महिलारि बिथाङा जे 17 बोसोर सलायलांबाय, बैसोरजों रुजुनानै नायोब्ला खोब लासिंसिं मोनो आरोखि जोङो। दा ओंखायनो जुगा सोलायबाय, हाग्रामाया मोनसे सम थांबाय
बेनि जे समा एक्सपायार जाबाय दिनै प्रमद बर'नि दिन फैबाय प्रमद बर'नि मावनाय दांनाय साननाय हनायजों हाग्रामा महिलारि मावनाय दांनाय साननाय हनायजों एकदम माने रुजुथावा आरोखि दा जोङो खोब गोग्गानाय मोनदों प्रमद बर'आ जे लेभेलसिमाव राजनिति खालामदों दिनैहाय प्रमद बर' मडेल अफ पलिटिक्स बे सोलिबाय थादों बे हाग्रामा मडेल अफ पलिटिक्सआ जाहैबाय दादागिरि गुन्दा जौ जुवाजों माने गफबनानै मानसिफोरखौहाय दादागिरि मोनसे कालसार जोंनाव गायसननानै जोंनि माने इयुन लाइमोनफोरखौहाय गाज्रि लामाथिं लांनाय खिन्थु दिनैहाय प्रमद बर' सारनि जे इउपिपिएल मडेल अफ पलिटिक्स बे जाहैबाय गोजोन गायसननाय जौगालु हाबाफारियावहाय बायदि बायदि माने हाबाफारि लानानै दिनैहाय लाइमोनफोरनि थाखाय फारफ्रोम बिथिङाव गेलेनायावनो जा सोलोंथाइ बिथिङावनो जा बायदि आबाद बिथिङावनो जा स्किल डेभेलपमेन्टनि बिथिङावनो जा गोबां माने जोङो सुबुं सम्पद दानायनि जे हाबाफारिफोर लानानै प्रमद बर' सारा माने सालायगासिनो दङ आरो गोजोन मोनसे थासारि लाबोनायनि गेजेरजोंहाय दिनै मोनसे बिटिआर ओनसोला मोनसे आलादा मोनसे महर मोनबाय फ्राय बिटिआर ओनसोलाव थानाय जे 35 लाख जनसाधारन गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि मानसिफोरनि जे माइन्डसेट गोसोनि जे साननाय बे कमप्लिट चेन्ज जाबाय बेवहाय खुनु दादागिरि कालसार गैला बेवहाय खुनु मोनसे माने गाज्रि एलिमेन्ट्स माने गान कालसार नाय गैला बेवहाय जोङो बायदि माने गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे मोजां थासारि मोनसे माने बिसासखौ जों लाबोफिननो हाबाय आरोखि दा बेखौ जों गोलाव सम लांनांगौब्ला एइबारनि जोङो बिटिसि इलेक्सनाव बा बिटिआर इलेक्सनावहाय प्रमद बर' सारखौ जोङो फिन आरो खेबसेबाव जोङो पावाराव लाबोफिननांगोन दा इउपिपिएल दोलोआ दिनैनि दिनावहाय जुदि इलेक्सन जायोबा जोङो 30टा समस्तियाव जों देरहायो बाथ्राया मोनसेबो नंखाय नङा दे रायजोफोर बिपिएफ पार्टिया जेसेबां थगायदों एसेबां फिननायखौबो होजागासिनो दङ फिननायखौबो मोनगासिनो दङ अब्लाबो लाजिनो रोङाखै बिपिएफखौ सापर्ट खालामग्राफ्रा अब्ला रायजोफोर भिडिअआबो बेसेखिनियानोमोन गोजोन्थों जायफ्रा भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि